जेने थेने हाबनो मोनदों सेसा माने इदि लानो मोनानो आरो माखौ बिबार समायना समायनासो बिबारफोर ओरैहाय बेयाव थाला मारनाय दिनै बन्द नालाय हाबनो मोनला आरो हेलो लोगोफोर वेलकाम बेक माय इउट्यूब चैनल आशा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बर्तमान जोङो दिनै सानडे ना ओंखायनो एसे बेरायनो फैदों आरो ना ओरैहाय बिरा आं ओमफ्राय आरो मादै फिसामोनबो बाबुमोन आरो लोगोफोरनो नायनो हागोन बरिया बिबार गायखानायावहाय नै जोंनि खाथि खाला एरियानिनो आरो ना बियो दिनैनि देवबारखायसो बिदा सेल्फि लादों खोमालै एसे बेरायनोसै ओमफ्राय बेयावहाय माने अनेक रोखोमनि बिबारफोर दं ओमफ्राय दा आं नोंसिनो खोन्थागोन बम्बु माने औवा आरो ना अनेक रोखोमनि औवा जा समायना समायना औवाया नै नायनो हागोन बरिया औवाखा मादै फिसाया बेना जेरावखि बेराया बे फनानोसै मा जायोथाय बेहाबो न'आव थाबा रायलायनो मोना बेरायनायाव रायलायनो होननानै जाखायो नामाथाय ससेल' ओंखारनांगौ देन्जार फन रायलायो बियो आयौ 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 लोगोफोर नै नायनो हागोन औवाया ओरैहाय समायना नै बाबुना थाबायलांबाय ला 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 नंगौ नामा जों हिराजों आं दिनै सेम गस्ला गानदों ओइ होसोबा आयौ होसोगोमाय नुखाबाय बेरायफैदों आरो जोङो दसे जमानो नै आं सिरि सिरि लाखुमागासिनो बियादै बै बेयो फंबाय मादै हिरा बाबु ओइ सामेल नै जा बरियाखा जायगाया दंफां बारिनो बिसोर फटक लागासिनो माने दे मोननैसो फटक लादो फैनाय हिसाबै ना जा फैनानै एसे माबा लायाबा नै फटक लानायाव बेस्थ बिसोरो ओमफ्राय नै लोगोफोर बरियाथार जायगायालाय दंफां बारि फ्रेस हावा आरो फुलबारि दङ फुलबारि दिनै बन्द माने ओरैहाय बन्द नालाय हाबनो मोना दिनै सानडेखाय बन्दनो ओंखायनो जोंबा जेने थेनेसो बिनानै हाबबाय आरो बे ससेखिनि आन्थाखौनो मिक्सार लोगोफोर जों मिक्सार जानोसै आरो बेरायनानै फैखांबाय जोङो खुनु रखम जेने थेने बेरायफैबाय खस्थ' मस्थ'यै ब्रा बिथा बिनानै हाबदों बेरायनानै फैखांबाय ओमफ्राय नैबेयाव दा जमायै मिक्सार जानोसै आरो नोंसोरबो नायनो हागोन हाजो सेराव जमा जिरायबाय जों बिदिनो दसे दान्दिसे साम'सा मारबाय होमबा नोंसोरा जादो दे जोबजोबाखै दंबावो एसेबाव नै खनसे जाबावनोसै आं जाबायहाय आङो माने आङो गैयानो ओमफ्राय आंबो एक्सेप्ट खालामबाय ओरैबायदि आलुबाय लाबोगोन नै जोब्बाय बेसेबां बुरजा माबानायनाव बेस्थ हालौदोंहाय नै स्कुटिया बे जायगायाव स्कुबार बाजार जायो जोंनिया हालौबाय लोगोफोर थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन अन्नानै आंनि चेनेलखौ सोर गोदानबा नोंथांमोना गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना हो थेंक इउ सो माच बाय बाय